बे समाव कक्राझार पुलिस बिफाना सामलायनायाव फेलें जादों जायनि थाखायनो बे समाव कक्राझारनि जे कारिगाव बे कारिगावनि जाथाया जानो हादों होननानै बा जानो मोनदों होननानै बाथ्रा बुंथिदों कक्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथाङा कक्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गोख्रों दाबि जे दायनिगिरिखौ जेरैखि जाया साजा होनांगौ होननानै दाबि खालामदों कक्राझार जिल्ला एबसुआ बे समाव गोख्रों बाथ्राजों बुंथिदों जे कक्राझार जिल्लानि जे पुलिस बिफान एबा रैखाथि बिफाना फेलें जानायनि थाखायनो बेफोरबायदि जाथाया जानो मोनबाय दं होननानै बाथ्रा बुंथिदों मानोना बे समाव जाखिनि जाथाय जादों जाखिनि मालसिं र'डआव जानाय जाथाय बे जाथाया कक्राझारनि जे कारिगाव आउटपोस्टनिफ्राय बारा गोजाननि एबा बारा जानथायनि नङा नाथाय बे समाव जे बारा जानथायाव जानाय जाथाय नङा बेयो जे कक्राझार कारिगावनिफ्राय मालसिं र'डसिम बारा गोजान जे नङा आरो बेखौ जे सामलायथाय होनायाव कक्राझार पुलिस बिफाना फेलें जादों होननानै बाथ्रा बुंथिदों जायनि थाखायनो सिगांनि सानाव नोंथांमोना नुनो मोनदोंमोन जे बे समाव जे लावथियावबो मोनसे गिख्रंथाव थासारि जादोंमोन बे जानाय जाथायावबो कक्राझार पुलिस बिफाना रैखाथि होनायाव फेलें जादों होननानै बाथ्रा बुंदों जायनि थाखायनो बे समाव मोनफानि उनाव मोनफा जाथाय जाबाय दं होननानै बाथ्रा बुंथिदों कक्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा आरो बे जाथायजों लोब्बा थानाय साफ्रोमबो दायनिगिरिखौ गोख्रों भाबै साजा होनो थाखाय दाबि खालामदों कक्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बे समनि मोनसे गिदिर खौरां कक्राझार दुलाराय बर' फरायसा आफादा गोख्रों बाथ्रा बुंथिजों जे पुलिस बिफाना सामलायथाय होनो हायैनि थाखायनो बेफोरबायदि मोनफानि उनाव मोनफा जाथाया जानो हाबाय थादों एबा जाबाय थादों होननानै बाथ्रा बुंथिदों बावैसो सान सिगाङाव जायनि थाखायनो बे समाव जे सासे आइजोखौबो जिनाहारि खालामनाय जाथायाबो जानो मोनदों एबा जादों होननानै बाथ्रा बुंथिदों कक्राझार जिल्ला एबसुआ आरो बे समाव जे जाथायजों लोब्बा थानाय दायनिगिरिफोरखौ थाबैनो हमनांगौ मानोना जे सिगांनि सानफोरावबो नुबाय थादोंमोन जे बे जाथायखौ लानानै जे माहारियारि एबा हारिजों हारि दाङाबाजि खालामनो थाखाय बिथांमोना सुलुग एबा बिथांमोना जायखिजाया थासारिखौ मावनो थाखाय थियारि जाबाय थानायखौ नुनो मोनदों नाथाय बे आयदाखौ लानानै एबा बे समाव जे जाथायखौ लानानै जे मोननै हारिनि गेजेराव एबा हारिजों हारि दाङाबाजि जाया एबा जानायनिफ्राय गोजानाव थानांगौ नाथाय दायनिगिरिखौ जेरैखि जाया हमनांगौ आरो साजा होनांगौ होननानै बाथ्रा बुंथिदों कक्राझार जिल्ला एबसुआ आरो गोख्रों दाबि खालामदों जे दायनिगिरिखौ जेरैखि जाया हमनांगौ आरो साजा होनांगौ होननानै बाथ्रा बुंनायखौबो बे समाव नुनो मोनदों। मैया थांनाय जि बेलासिनि अनुमानिक 7टानि समाव कारिगाव ओनसोलनि नैबे मानसिं र'डआव जे जोंनि कक्राझार ओनसोलनिनो जे सिखना जोहोलाव राजा बसुमतारी प्रभात बसुमतारी आरो जागिरस ब्रह्म बिथांमोनहा बे मानसिं र'डआवहाय कनस्ट्राक्सननि जिहेतु खामानि सोलिबाय थानायनि जिखिनि केम्प दङमोन बे केम्पनिफ्राय माखासे मेटेरियेल्सफोर जोङो मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथांमोनहा न'खराव खामानिनि थाखाय स्करपिय' गारिजों बेलसा लायनो थांनाय बे बाथ्राखौ जोङो मिथिदों आरो फैनायनि उनावनो बेलासि समाव नैबे मानसिं र'डआव जि सान्थालफोर जोङो बे ओनसोलाव गोलाव समनिफ्राय गाज्रि मानसि आखायाव हाथियार लानानै बोरला थिर जं बायदिसिना लानानै गोलाव समनिफ्राय बिथांमोनहा बे जायगायाव थायो बा समाजनि बेरेखा खामानि मावो होननानै जोङो मिथिनो मोनबाय थादों आरो थिग बिदिनो मैया बेलासिनि समाव बिथांमोनहा ओरैनो आननेसासारि जेबो दाय गैयालासे गारिनिफ्राय लाखिनानै बिथांमोनखौ जेरै गोसो एरै
साजा होनायजों बायदिसिना हाथियारजों बुख्रुब सुख्रुब खालामनानै जाय सिखना जोहोलावा मैया जायगायावनो जिउ गोमानो गोनां जाबाय। बे जाथायखौ मिथिनानै जोङो क'क्राझार जिल्ला एबसु हिसाबै जोङो दुखु मोननाय फोरमायदों आरो जोङो दिनै सोंखारिनो सानदों जाय बिथांमोनहा बे जाथायजों लोब्बा दङ दायनिगिरि बिथांमोनखौ थाबैनो प्रसासना हमनानै साजा खालामनांगौ, साजा होनांगौ। आयेननि बेबस्थायाव आवथायाव लांनानै बिथांमोनखौ थैजासिम साजा होनो थाखाय जोङो क'क्राझार जिल्ला एबसु हिसाबै जोङो दाबि खालामदों। जोङो लुबैयाखै माब्लाबाबो दिनै जाथिगत भाबै जोंनि गेजेराव संघर्ष जानांगौ जों माब्लाबाबो जों लुबैया। नाथायबा बिथांमोननि जिखिनि गोलाव समनि जिखिनि थासारि जेब्लायबो बिथांमोनहा जाथिगत हिंसा खालामनाय बे थासारिफोरखौ जोङो मिथिबोदों। बावैसो सिगां चिरां जिल्लायावबो बेबायदिनो जाथाय जादों आरो जों बेखौ दिनै मिथिदों जों बयबो। दा बेनिखायनो जोङो क'क्राझार जिल्ला प्रसासन दिनै दुरबल होननानै जोङो बुंगोन। बिथांमोननि दुरबलनि थाखाय दिनै बे जाथायाबो जादों होननानै जोङो बुंगोन। खारन कारिगावनि जि आउटपस्ट बेयो जोबोद खाथियावनो आरो बे जाथाया जानो मोनामोन। आरो जाय घटनाखौ दिनै खालामदों बिथांमोनहा दिनै मोसौ सिखावनि नाम होनानै बे घटनाखौ खालामदों। नाथाय जिखि बुंनानै खालामा मानो बिथांमोनहा गोलाव समनिफ्राय जाथिगत संघर्ष खालामनो थाखाय बे सेस्टाखौ खालामबोदों। आरो थिग बिदिनो दिनै बिथांमोनहा बे घटनाखौ खालामबाय आरो दिनै जिखि नाम होनानै खालामा मानो मानसिखौ इनायै बुथारनो मोननाय पावारखौ सोर होखो? दा बेनिखायनो पुलिस प्रसासना जिनिखि दुरबलता दिनै क'क्राझार पुलिस प्रसासन बावैसो सिगां क'क्राझाराव इनायै सासे हिन्जावसाखौ रेप खालामदों आरो बे जाथाया क'क्राझार टाउननि गेजेरावनो जादों। दा बेनिखायनो जोङो पुलिस प्रसासनखौ दिनै जोङो सोंखारिगोन। पुलिस प्रसासननि दुरबलतानि थाखायनो दिनै क'क्राझाराव गोबां बेबायदिनो जाथाया जागासिनो दङ। बेनिखायनो जों क'क्राझार जिल्ला एबसु हिसाबै जोङो बे बाथ्राखौ बुंगोन। आरो दिनै जे जाथाया जाबाय बेखौ लानानै जाहाथे जोंनि गेजेराव जोङो बेखौनो जों बयबो बाथ्राखौ बुजिलायनांगोन। जाहाथे जोंनि गेजेराव जाथिगत संघर्ष जाया बे बाथ्राखौ जोङो क'क्राझार जिल्ला एबसु हिसाबै जोङो दिनै नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जों फोरमायदों। बयखौबो खावलायदों जाहाथे जोङो बे घटनाखौ लानानै जोंनि गेजेराव जाथिगत जेबो संघर्ष जाया। आरो जों एबसु हिसाबै जेब्लायबो जोङो खावलायगोन पुलिस प्रसासन बिथांमोनहा जाहाथे गोख्रों जायो आरो बिथांमोनहा जाहाथे मोजाङै सामलायो। जाहाथे जोंनि बिदा फंबायनि गेजेराव जेबो बेबायदि जिउ गोमानो गोनां जाया बे बाथ्राखौ जोङो सानो हास्थायो। दिनै जाय फंबाया जोंनि गेजेराव गैलिया बिराद मोजां मानसि जों मिथिगौ। दिनै बिथांमोनहा कन्ट्राक्सननि खामानि मावो, कन्ट्रेक्टरनि खामानि मावो। बिथांमोनहा दिनै जि बेलासिनि समाव थांलाय फैलाय खालामनो हानाय बायदि आरो जोंनि जायगायाव जोङो जेब्लायबो थांलाय फैलाय खालामनो हानाय बे बाथ्राखौ जों जेब्लाबो फिल खालामो। नाथाय दिनै बेलासिनि समावनो बे घटनाया नैबे कारिगाव ओनसोलाव जानाय मालसिं रडआव बियो बिराद माने आनफरचुनेट। दा बेनिखायनो जोङो बयबो घटनानि सायाव जोङो बयबो बुजिलायनो नाजानांगोन। जोङो बयबो साननो नाजानांगोन आरो जों जाहाथे दिनै जोंनि ओनसोलफ्राव जिखिनि घटनाया थांनाय समनिफ्राय बिदिनो जाबाय थानो नागिरदों गुनु गाना। आरो दिनै गुबुन गुबुन जायगायावबो
गोबां जोंनाव टेलिफनिक भाबै जोंनाव फैदों। बे घटनाखौ लानानै दिनै गोबां जायगाफ्राव गिसं मासं परिबेस दिनै बे बाथ्राया जोंनाव फैदों। दा बेखायनो आङो खावलायनो सानदों जाहाथे जोङो नैबे घटनानि सायाव जाहाथे जोंनि गेजेराव जाहाथे जेबो भुल बुजा-बुजि जाया बे बाथ्राखौ जों जिल्ला एबसु हिसाबै जोङो दिनै खावलायदों। आरो बेखौ दिनै घटनानि सायाव जाहाथे प्रसासना जाय घटनाजों जड़ित दङ बिथांमोनखौ हमनांगौ, सास्ति होनांगौ, बे बाथ्राखौ जों गले गले दिनै खावलायगोन। आरो बेबादि दुरबलतानि गेजेरजों जाहाथे प्रसासना जाहाथे सामलाया, सोरनिबा सायाव सोनारनानै जाहाथे प्रसासना गावनि सामलायनो गोनां पावारखौ जाहाथे सामलायो, जों बे बाथ्राखौ जों दिनै क'क्राझार जिल्ला एबसु हिसाबै जोङो दाबि खालामगोन। आरो भबिष्यतआव जाहाथे नैबेबायदि घटनाया आरो जाया, जोंनि बिदा फंबायनि गेजेराव जाहाथे जिउ खहा जानो गोनां जाया, जेब्लायबो सान्ति परिबेसखौ जों लाबोनो थाखाय जाहाथे प्रसासना मैखोमै खामानि मावो, सिरियासै खामानि मावो, जों बे बाथ्राखौ क'क्राझार जिल्ला एबसु हिसाबै जोङो दाबि खालामदों। गोजोन्थों।